खुलुमबाय आंनि बे सोरां लामा इउटुब चेनेलजों आं नोंथांमोननिसिम बेखौनो बुंनो लाना फैदों। नैबे सुशांत सिंह राजपुत थैनायनि जाहोनखौ माखासे दासिमबो मोजाङै मिथिनाय जायाखै। होमब्लानाया जादोंमोन 1986 आव जोनोम जादोंमोन बिथाङा आरो 2020 सिम लानानै बिथांनि बैसोआ 34 जाबाय होननाबो मिथि मोन्दोंमोन आरो बिनि जाहोनाव माखासे आरो दंबायो। बिथाङा सासे सिख्लाजों मोजां मोनलायनाय दं होनदोंमोन। बिसोर सानैबो जोबोद मोजां मोनलाय होनदोंमोन। ओमफ्राय गेजेर खन्द'आव बिसोर सानैजों मोजां मोनलायनाया ब्रेकआपबो जाबाय होनदों आरो जि सिख्लाजों ब्रेकआप जादों बे सिख्लानि मुङा जादों अंकिता लाखान्डीमोन आरो बिनिफ्राय आरो बिनि जोनोम जायगा बिहार पटनामोन आरो जि जायगायाव बिथाङा जि न'आव थादोंमोन बे गावनि अरिजिनेल न' नङा होननाबो मिथि मोन्दों। आरो बिथां जेब्ला बे न'आव थैनाय समाव जिखिनि बे बिथांनि न'आव दंमोन थानाय 7 मानसि दं होनदोंमोन सानैया जादों बे राजपुत बिथांनि एसिस्टेन्ट दंमोन आरो 2 रुवाथि दंमोन होनना मिथि मोन्दों दा बाखि बाथ्रा बहुद इनकुवारि खालामगासिनो दाबो मानि खारनाव सुइसाइड खालामना थैदों बेखौ जों दाबो रोखायै मिथिनो मोनाखै आं बहुद नाजादोंमोन होमबाबो रिपर्टआ खालि बेल' मानि थाखाय थैखो दाबो रावबो फोरमान होनो हायाखै। बिमा बिफानावबो इनकुवारि खालामदों आरो माखासे जायफोरजों फन कल रायज्लायदों बिसोरनावबो इनकुवारि खालामदों होमबाबो मिथिनो मोननाय जायाखै नोंथांमोन। दा बेखिनिखौनो आं नोंथांमोननि मिथिना लाना फैनाय बादि जाहैबाय। होमब्लाबो उनफ्राव खबर मोननाय बायदिब्ला नोंथांमोननो आरो मोजाङै रोखा मिथिहोनो थाखाय आं नाजाबावगोन नोंथांमोननिसिम। दुखुनांथाव दिनै बे फिल्मनि सासे एक्टरमोन। जोबोद बिथाङा टेलेन्टेड मानसिमोन। बिथाङा क्रिकेटजों लोगोसे फिल्मजों मुभिजों लोगोसे गोबां बायदि रोखोम सोलोंथाइ लानाय दंमोन बिथाङा। दिनै बियो गावनि थोजासे रां खामायनो थानानैब्लाबो बिथाङा गावनि जिउखौ दिनै फोजोबना लाबाय। दा जों साननाय मथेथ' बिथाङा मोनसेबाबो जाहोन थागोन आरो बयबो मोनसेबाबो जाहोन थागोन होनना बुंदों बिनि थैनायनि खारनाव। सोरबाफोर बेखौ असान्ति खालामदों बा सोरबाफोर धुमखि होदोंबो जानांगौ बायदि हर किसुम खोथा खोनानो मोन्दों दा नोंथांमोनाबो मिथिखाबाय माखासे बाथ्रा। होमब्लाबो आं बेखिनिखौनो लाना फैबाय नोंथांमोननिसिम। बेखिनिखौनो बुंनानै आं दोननाय जाबाय। गोजोन्थों।